तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय, बेखौ मावफुंनायनि थांखिजों लोगोसेनो तामुलपुर जिल्लानि सिङाव साफ्रोमबो फरायसानि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइ लाबोनानै होफैनाय आरो जिल्लानि सिङावनो थानाय साफ्रोमबो फरायसानि गेजेराव बादायलायनायनि जि मोनसे थासारि लाबोना होफैनायनि जि थांखिजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा तामुलपुर जिल्लानि जि नैथि आनजायसा रोंगौथि सायख' आनजादखौ थांनाय डिसेम्बर दाननि से खालाराव गासै 18,000, सरि, आसा खालामो साफ्रोमबो फरायसाया मोनफ्रोमबो आनजादावनो जिरायनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हायो आरो मोनफ्रोमबो इयुननि आनजादफोराव मोजाङै जिरायनानै गावनि इयुन जिउखौ मोजाङै दाफुंनानै लानो हायो। गावखौ गुन गोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सासे राफोद सुबुं सम्पद दानानै लानो हायो। बेखौ जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनिफ्राय जोङो मिजिंथिबाय आरो साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ लानायाव नांथाब नाजानानै गावनि जिउखौ दाफुंना लानो थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो तामुलपुर जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद सामलाय आफादनिफ्राय जोङो खावलायबाय। बिथांमोना टप 3 मासि आवग्रिनो हाबाय। दा साफ्रोमबो टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसा बिथांमोनखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि बोसोरसालिया जथुम्मा, बेयो डिसेम्बर दाननि 19, 20 आरो 21 खालाराव जानो थांगासिनो दङ। दा बेनिनो 20 खालार, बे खालाराव बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि जोङो लादों। दा बै दिनखालिनो बिथांमोनखौ जोङो मान बिलाइ लोगोसेनो बिथांमोननो रां बान्थाबो फार्स्ट टपनो 10,000 आरो सेकेन्ड टपनो 7,000 आरो थार्ड टपनो थामथि मासि आवग्रिनायनो जोङो 5,000 रां बान्था होनानै जों बिथांमोनखौ बरायगोन। मोनसे फोसावबावनाय, जाय बिथांमोना नैबे आनजादाव जिरायदोंमोन, साफ्रोमबो फरायसानि जि रिजाल्ट बा फिथाइ बेखौ जोङो साफ्रोमनोबो जोङो फिथाइखौ जोङो फोसावगोन। जोङो मार्कसिटखौ जोङो थि खालामबाय आरो मोनफ्रोमबो सेन्टारावहाय जों बे मार्कसिटनि फारिलाइखौ मोनफ्रोमबो सेन्टाराव जों दैथायनानै हरनाय जागोन। बे आनजादाव थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8 मोनथाम थाखोजों गासै 1831 फरायसाया आर'जलाइ गथायदोंमोन। बेनिनो थाखो 6आव 637, थाखो 7आव 582, थाखो 8आव 473, गासै 1692 फरायसाया आनजादाव जिरायदों। दा बे आनजादनि फिथाइखौ जोङो दिनै थामहिनबा डिसेम्बर दाननि 11 खालाराव जों फोसावनो थाखाय थांखि लाबाय। दा थिग बेबायदिनो जोङो बे आनजादनि फिथाइ फोसावनायाव जों बेखौ फोसावनो नागिरदों दि जे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे आनजादाव टप 3 जोङो सायख'दों। दा थाखो 6आवबो टप 3 थागोन, थाखो 7आवबो टप 3 आरो थाखो 8आवबो मोनथामबो थाखोआव जोङो साथाम साथामै टप 3 जोङो सायख'नानै जोङो बिथांमोननो माने रां बान्था लोगोसेनो बिथांमोनखौ जोङो बरायनायनि जि हाबाफारि जोङो लादों। दा बे टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ आङो। बे समाव फरायथिनानै होनो आखायाव लादों। दा थाखो द'निफ्राय रल नं 453, फरायसानि मुं मिजिंसा बर', फरायसालि फुंबिलि सोलोंसालि, दख'रा दारखुसि। दा जोंनि गासै मार्कआ 150, बिनिनो इंलिसाव 18, मेथ्सआव 11, जेनेरेल साइन्सआव 24 आरो ससियेल साइन्सआव 26 आरो जिकेआव 25, गासै 114, जौखोन्दो 76, 76 जौखोन्दो लानानै सेथि मासि आवग्रिनो हादों। नैथि मासिखौ आवग्रिदों रल नं 545, मुङा हायना रानि सरगियारि, फरायसालि हिरिम्बा गेजेर फरायसालि, तामुलपुर। बिथाङा गासै 105, 70 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों रल नं 140, फरायसानि मुं लाइमोन बसुमतारी, फरायसालि खाथरबारि गोजौ फरायसालि, दख'रा नाग्रिजुलि। बिथाङाबो 103 गासै नम्बर मोननो हादों आरो 68.67 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। दा थाखो स्निनि जे टप थ्रि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइखौ आङो बे समाव फरायथिनो आवगायदों। सेथि मासिखौ आवग्रिनो हादों दिजिता बर', इउएन एकाडेमि कुमारिकाटानिफ्राय। बिथाङा गासै 121 नाम्बार मोनदों, जौखोन्दो 80.67। नैथि मासिखौ आवग्रिनो हादों जामुनि बर', इउएन एकाडेमि कुमारिकाटानिफ्राय। बिथाङाबो 118 नाम्बार लानानै 78.67 जौखोन्दो बिथाङा मोनदों। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों बजिता सरगियारि, फुंबिलि सोलोंसालि दारकुसिनिफ्राय, दारकुसि दख'रानिफ्राय। बिथाङा गासै 105, जौखोन्दो 70 जौखोन्दो बिथाङा मोनदों। आङो दायो थाखो दाइननि थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ फरायथिनो आवगायदों। दा गिबि सेथि मासिखौ आवग्रिदों दैदेन सना सरगियारि, हिरिम्बा गेजेर फरायसालि, तामुलपुरनिफ्राय। बिथाङा गासै 112 नाम्बार मोनदों, जौखोन्दो 74.67। आरो नैथि मासिखौ आवग्रिदों 431 रल नाम्बार बिदिनाथ बर', फरायसालि जेएनडि मिलन गोजौ फरायसालि, तामुलपुर। बिथाङा गासै 99, जौखोन्दो हिसाबै 66 मोननो हादों। थामथि मासिखौ आवग्रिदों मुकेश बर', बिएन एकाडेमि गान्धिबारि, तामुलपुरनिफ्राय। गासै 98 नाम्बार बिथाङा मोननो हादों, जौखोन्दो 65.33। दा गासै मोनफ्रोमबो थाखोनिफ्राय साथाम साथाम जोङो टप थ्रि मासि आवग्रिनो हानाय फारिलाइखौ फरायथिनाय जाबाय। दा जाय बिथांमोना टप थ्रि मासि आवग्रिनो हाबाय, दा बिथांमोनखौ बाक्सा जिल्ला दुलाराय।